हेलो गाइस खुलुमबाय फिन खनसेबाव आं गोदान भिडिअ बयखौ बरायग्रोनाय जाबाय आङो दायो नै सानजौफुनि ओंखाम ओंख्रि संनो रेडि खालामलायबाय आरो नै ना सेरगासिनो दं आं दायो दायो नाखौ फ्राय खालामखांनानै लाजोबबाय नै दावदै उदों बेहा जोंनो दायो आंहा ना फाजाया मोनखांबाय आं नैयाव ओंख्रि संगासिनो दं आरो ना ओंख्रिया मोनथ'वाखै बेबो मोनसिगोन आरो ना नैयावहाय आङो अमा एवदों आरो ना लोगोफोर दायो अमा बेदराबो मोनबाय आरो ना लोगोफोर दायो गासैबो मोनखांजोब्बाय आं बेखौ बोखांनोसै आरो बेनिफ्राय जानायनि थाखाय आङो रेडि खालामसै आरो ना दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै दे लोगोफोर बाय बाय